जिहेते फोसावदिं मेलाव जों नुनो मोन्दों गुबुन गुबुन समाव बेरेखा दोला नोंथांमोननि बेरेखा बुङोब्ला स्पेसियेलि बिटिआर ओनसोलाव गुबुनखौ नोजोर होआब्ला बिपिएफ जों बेखौ बुंनो हायो। दा बेरेखा दोला नोंथांमोनखौ बुंदों जे प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखार बे बिटिआर सोरखारा मोनसेबो खामानि मावनो हायाखै आरो बे समाव रायजो राजाफोरनि नांगौ बा अभाब अभियोग बेखौ सुफुंनो हायाखै। प्रमद बर'आ सोरखारखौ सालायनो रोङा होननानै बुंदों। नोंथांनिफ्राय मा बुंगोन? नोंथांमोननि जि मिडिया ससियेल मिडियानो जा इलेक्ट्रनिक मिडियानो जा आरो बायदि रोखोम आरो बेबायदिनो गावसोरनि सुबुं गौमाफ्राव खोथाफोर बुंनायखौ जों खोनानो मोनबाय थादों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टनि मुरब्बी मुस्रि प्रमद बर' बिथाङा जेबो मावनो हायाखै बे खोथाखौ बुंबाय थानायखौ जोङो नुबाय थानो मोनदों। दा खोथाया जाहैबाय मा हाग्रामा महिलारि बायदि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलाव आनादार कमिउनेल कनफ्लिक्ट जाथाय मावनो हाया। जि कमिउनेल कनफ्लिक्टखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गोदो मावबोदों बे खामानिखौ बिटिआर गभर्नमेन्टनि दानि प्रमद बर' बिथाङा कमिउनेल कनफ्लिक्ट मावनो हायाखै। 2 नम्बर जाहैबाय प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बायदि एक्सट्रा जुडिशियेल किलिंस मावनो हायाखै। हाग्रामा महिलारि बायदि प्रमद बर' बिथाङा सोरखौबा थ्रेटेनिं होनो हायाखै। हाग्रामा महिलारि बायदि जिथुनिखि गुन्डाइजिम बिथांमोननि समाव जि गुन्डाइजिमनि दारै मोनसे राजनितिक जि परिबेक आरो बे परिबेकखौ जेरै सामलायदोंमोन प्रमद बर' बिथाङा दिनै बेखौ मावनो थाङाखै। दा हाग्रामा महिलारि बिथांमोननि जि 17 years अफ रिजिम कमिउनेल कनफ्लिक्टनिफ्राय लानानै एक्सट्रा जुडिशियेल किलिंसनिफ्राय लानानै थ्रेटेनिंनिफ्राय लानानै एक्सर्सन्सनिफ्राय लानानै किडनेपिंनिफ्राय लानानै प्रमद बर' बिथाङा मावनो हायाखै हाग्रामा महिलारि बायदि। दा जाखिनि मोजां बाथ्रा जाखिनि खामानि दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै मावगासिनो दं आरो बेखौ बिथांमोना माने बुङा मावनो हायाखैया हाग्रामा महिलारि बिथांमोननि जिथुनिखि समाव जिबायदि माने इन्सिडेन्सफ्रा जादों 3 बोसोराव बेबायदि मोनसेबो खामानि जानो हायाखै आरो बे खोथाखौनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंगासिनो जे प्रमद बर' बिथाङा जेबो बुंनो हायाखै। जास्ट बेखिनि बेलायाव जे जिथुनिखि परिबेस बैखिनि समाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकाराव मोननैल' आङो इन्सिडेन्ट बुंगोन जे पेट्रल पाम्पआव जिथुनिखि डाकाइटफोर जानाय नै बेफोर घटनाफोरा दा नुनो मोना। अबेबा मोनसे स्टेट बेंकनिफ्राय गुबुन स्टेट बेंकआव बा नेसनेलाइज जिथुनिखि बेंकफोराव रानना हरनाय डिस्ट्रिक्ट हेड माने स्टेट बेंकनिफ्राय आरो बे रांखौ जेब्ला लामायाव लाना थाङो आरो बेखौ डाकाइट खालामनानै फैसाखौ थारमाने लाना थाङो। दा बेबायदि घटनाफ्रा बिपिएफ बा हाग्रामा महिलारि दैदेननाय समाव जादों आरो बे खामानिखौ दिनै बिटिआर सरकारनि प्रमद बर' बिथाङा मावनो हायाखै बे खोथाखौसो दिनै बिथाङा बुंदों। दा जाखिनि जुदि प्रमद बर' बिथाङा बा हाग्रामा महिलारि बुंनाय बायदि जुदि जायाखैब्ला दिनै क'क्राझार आरो एन्टायार बिटिआर ओनसोलाव जों नुनो मोन्दों most of the educated youth most of the learned youth दिनै बिथांमोना UPPL दोलोआव जुगदान जाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बिकज बिथांमोना रे अफ होप जिथुनिखि लाइमोनफोरनि भबिष्यत आरो बे लाइमोनफोरनि भबिष्यतखौ जे दिनै मोनसे रे अफ होप प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलाव लाबोदों आरो बेखौनो बिसास खालामनानै दिनैनि थारिखआव एभ्रि इन्टेलेक्सुवेल्स अफ बिटिआर ओनसोल एभ्रि माने एजुकेटेड इयुथ्स लार्नेड इयुथ्स दिनै बिथांमोना जे गमामायैनो नंमारगौ 3 years of बिटिआर गभर्नमेन्ट लेड बाय
प्रमद बर' बिथांनि दारै जे मोजां मोनसे परिबेस आरो बे परिबेसा जि जागासिनो दं बेखौनो फोथायनानै दिनै इडुकेटेड इयुथ्स इउनिभारसिटिनि कलेजनि दिनै बिथांमोना दिनै सापर्ट खालामनो ओंखारदों दा द्याट इज ए गुड अमेन्स द्याट इज ए गुड साइन्स जोङो बेखौनो बुंनो हायो दा मोजां खामानिया दिनै प्रमद बर' बिथाङा जाखिनि मावबाय थादों आरो बेखौ रायजो राजा बिथांमोनानो दिनै मिथियो